आसामनि केबिनेट मन्त्रि जयन्त मल्ल बरुवा बिथाङाबो दंफैयो आरो लोगोसे बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर बिथां दंफैयो क'क्राझार इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर बिथां दंफैयो आरोबाव जोंनि सिगांनि एमपि सानसुमा खुंगुर बिथाङाबो दंफैयो जोंनि एमसिएलए दनेश्वर गयारि आरो जुबिराज ब्रह्म बिथांमोनाबो दङ एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङाबो दंफैयो आरो गसाइगावनि एमएलए जोंना जिरन बसुमतारी बिथाङाबो दंफैयो बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिथाङाबो दंफैयो सिगांनि मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्म बिथाङाबो दंफैयो जोंनि बिटिसिनि सिगांनि डेपुटि चिफ कान्ता बरगयारि बिथाङाबो दंफैयो आरोबाव गोबां जोंनि दैदेनगिरिफोर दंफैयो गोबां संगठननि दैदेनगिरिफोर बिथांमोन दंफैयो बिथांमोनखौ आङो बिटिसिनि रायजो राजानि जानानै आं बिथांमोनखौ बरायबाय गिबियावनो आरो आं आसा खालामदों दिनै नोंथांमोना बे फोरबोखौ मानो फालिनाय जादों बयबो मिथिगौ जे जोंहा 2003 सनाव 10 फेब्रुवारियाव मोनसे सुक्ति जानानै थाङो बे सुक्तिनि नामखौनो जों दोनदों बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बिटिसि आरो गोलावै जोङो बड'लेण्ड टेरिटरियेल एरियास डिस्ट्रिक्ट थारमाने मोनब्रै जिल्ला लानानै बे बिटिसिखौ दाफुंनाय जादों हारसानि बुंबा साबसिन जागोन ना बयबो बुजिनायनि नङाबा समय बारा लायो तो 2003 চনত 10 ফেব্ৰুৱাৰীত আমাৰ বিটিসি চুক্তিটো হৈছে সকলোৱে জানে আৰু এই চুক্তিটো অসমৰ সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ সহায় সহযোগিতা লৈ পেলাই আমি এই চুক্তিটো কৰিব পাৰিছোঁ সকলো শ্ৰেণী সকলো ৰাইজৰ সহায় আছে হয় আমি জানো আমাৰ অসমত থকা বিভিন্ন অঞ্চলত অসমত থকা বড় ৰাইজসকলে আমি বড় জাতি হিচাপে আন্দোলন কৰিছিল হয় সবেই জানে স্বীকৃতি দিছে সহায় কৰিছে যে বড়সকলৰ লগত কিবা একটা ভাৰত চৰকাৰে হওক বা অসম চৰকাৰে হওক বড়সকলৰ লগত আলোচনা বিলোচনা কৰি পেলাই কিবা একটা সমাধানৰ ৰাস্তা ওলাব লাগে ওলাই দিয়ক এই কথাটো সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ পৰা আমি বহাই পাইছোঁ সেইকাৰণে 2003 চনত 10 ফেব্ৰুৱাৰীত আমি ভাৰত চৰকাৰ আৰু অসম চৰকাৰৰ লগত চুক্তি কৰিব পাৰিছোঁ আৰু এই চুক্তিৰ দ্বাৰা দি আজিলৈকে বিটিসি অঞ্চলত কি হৈছে কি হোৱা নাই সবেই বুজি পায় সবেই জানে ইয়াৰ পিছতে চিঠিৰ গ্ৰুপটো সাজৰি থাকিবলৈ আহ্বান जोंनि गेजेराव सोरबाफोर गोसो गुदुं ट्रेकजों मेथाइ खनगिरि दङब्ला जोंनि जौसाङाव फैनो थाखाय गुरै खावलायहरबाय भारत देशम तपन जन्म तो आदर अनला नला सूरज ले भारत देशम तपन जन्म तो आदर अनला नला सूरज ले
गासैबो भलेन्टियार्स बिथांमोनखौ पेन्डेल सिङाव जिरायनानै खावलायबाय पेन्डेल सिङाव जिरायनानै भलेन्टियार्स लोगो बिथांमोनखौ खावलायबाय जोंहा मेला जोबाखै